नुवाखैना नै इसिनिल' बोखारदोंमोनहां What? जेबोथ' नुखायाखैना आरो नुबाबो नोंनि बुस्थुखासो नङा होमबा नाथाय मोनसे खोथा मादैनाबो बेयो 3000निमोन नामा I am sorry, Babu. नै इसिनिल' बोखारदोंमोन आं इसिनिल' बोखारदोंमोन आं बिलाय माथो जाखो बिलाय मोदोमसो दा औ बेथ' मोदोमखा जों मालाबाबो बेखौ हारा बुङाखै मेजेम बुङाखै अभी मजा आएगा ना नों सानगोन आरोना आं आंनि मोदोमखौ देखायनो नोंहालाय मा जादों नङा होमबा नाथाय बै सिंनियाबो मोदोम सानियाबो मोदोमसो माथो बेफोरखौबोथ' माथो आं आंनि मोदोमखौसो देखायदों होननानै बुंगोन माथो मानसिफ्रा बानायथारबाय लंथं मदान जुग बेनो मा गाज्रि जाखो जाङिजोंल'सो मोसादों जोंलाय माथो हिनजावफोरनि फेन्दा फैखेरलायनायखौ माथो जेबोखौनो होनो हाया नोंसोरलाय आदैयाबो मोसाखांबायानो आरे खबरथ' होमोन आंबोथ' जइन जागौमोन माबायदि मोनो आंबो एसे टेस्टिं खालामगौमोन नङा होमबा नाथाय मोनसे खोथा सेंग्राफ्राथ' बिदिनो मोसागासिनो दं नङा होमबा नाथाय सिख्लाफ्रा एबा हिनजावफ्रा जुदि बेफोरबायदि मोसायोब्ला मा होनगोन बेखौलाय करो हाथ जोड़ के मैं थ' बरायबाय थ' गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैबो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय टाइटेल थामनानै मिथिखाबायानो जानो हागौ जों सोरनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों थ' जा मेथाइ दायो ट्रेन्डआव सोलिगासिनो दासिमबो जोबाखै ओरैबायदि क्लियारिफिकेसन होलायलायनाय ओरैबायदि बाथ्रा दान्थेलायनाय सोलिगासिनो थ' बेनि सायावनो आङो जोबनायनि मोनसे भिडिअ बानायबावनो नागिरदों मानोना आंबो भिउस नांगौ आंबो साबस्क्राइबार नांगौ थ' जायफोर गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाग्रोखाबानो जाबाय नङा होमबा काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह सायाव जों सावरायनो नागिरदों स' बे बिन्थायानो जाबाय लंथं मदान जुग खनदों बिथाङा खनदों आरो लोगोसेयैनो बिथाङा मा बुंफिनखो बिनि सायाव बाथ्रानि सायावबो जों नोजोर होगोन थ' जेखियानो जाया मानो थ' बिदिब्ला गोबां क्रिएटरफ्रा मा बुंदों बिदिब्ला जों नायग्रोना लानोथ' लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिन हागौबाय माने आदा एलफ्रेडआबो खिन्थु कमेन्ट सेक्सनाव बिराद बुंगासिनो आदाया ब्लेक कब्राया खामानि होदों ना माबा खामानि होदों ना मा बुस्थु आंथ' मिथिया प्यारी समझ गई नाथाय फंसे बाथ्राखौ बुंनो गोनां जायो जे जोंनियावथ' बेफोर मोनसे जोंनि हारिमुजों गोरोबनाय नङा होमबा थ' नोंथांमोनाबो मिथिखायो बेफोर गासिबो आउट अफ स्टेटनि नङा होमबा बाथ्रा नङाबा आउट अफ कान्ट्रिनि बाथ्रा थ' जोंनि हारिमु एबा जोंनियाव इन्डियान ससाइटियाव बेखौ बारा मानिनायानो नंखाया जेराव मानिखायानो जोंनि गामि एरियायाव नाथाय बेफोरजों समानै जुदि नोंथांमोना खारफानो गोनां जायोब्ला मोनगोनबो मस्लाया मिथिखा मोनगोन जे गुबुन जायगायाव नों ओरै गोसो बायदि बेफोरबायदि ड्रेसजोंबो नों बेरायनो हागोन नङा होमबा नाथाय दा बायदियाव जे गामि एरियायाव जे जुदि बेफोरखौ एप्लाइ खालामनांगौबा बेफोरबायदि ड्रेसखौनो गानहोनानै नोंथाङा जेथिया गावनि हिन्जावखौ लामाजों लानानै थाङो अब्ला माबायदि मोनसे परिबेक जागोन एसे नायनानै लाबानो जाबाय मेथाइयाव बोखोआखैबा जों ओरैनो बोखोनो मोनला जाहैबाय दख'नाबो दांनानै मोसानो मोनला जाहैबाय आदैयाबा बबे भिडिअखौ होनदों आं मिथिया दे नाथाय जा एटाचमेन्ट दङ बेखौ बुंनो थाङोब्लाथ' जोङो बुंनांगोन बेयो मोनसे मोजां जायाखै होननानै बुंनांगोन आरोना मानो थाखाय होननानै बुंब्ला नोंबो मिथिगौ बेयो गोरोन्थि मानोना बेफोरसिमालाय बोखोबालाय आरो माथो दंबावो आरोलाय नङा होमबा थ' ना देखायथारनो गोसोमोन लंथं मुगा होननाय लोगो लोगो लंथङै थानोसैमोन नामा थ' जिखियानो जाया आं बे समाव बुंनो नागिरदों जे बे मेथाइयाव गोबां रिल्स बानायदों नाथाय मोनफ्रोमबो भिडिअआनो गाज्रि बेबो नङा थ' ओरैबायदि मोजां दङ मोजांबो बानायदों जाय माने एसेबो होदों दख'ना दांदों बेफोरथ' कम्फर्टेबल नङा होमबा ओमफ्रायथ' जाखानांगोनानो नोंथांमोना जेथि सानदों जेथियाब्ला नाथाय आं लास्टाव फंनैसो बुंबावगोन मेथाइ लिरगिरिफोरखौ खनगिरिफोरखौ रायनांगौ रायोबा जों मोसाग्राफोरखौ रायनानै लाब गैया थ' आं खोथाखौनो बुजिनो मोनासै बिथाङा मा बुंनो नागिरदों नाथाय आं बुजिनो मोनदों ओरै जे राइटारफोरखौ रायनांगौ होननानै एबा जायफोर खनग्राफोर माने नयान बरगयारी सारखौ रायनांगौनो थ' नोंथांखौ आं फंसेल' बाथ्रा बुंगोन जुदि जोङो दिनै फिल्म मुगायाव एबा प्रडिउसारफ्रा जों इमाजिनारिजों लिरो एबा जों सानबोलावरिजों लिरो नङा होमबा थ' बावनानै लादो गथ' गथाय गोनां सासे हिन्जावा दोनखारलांबाय गुबुन हौवा लानानै मोनसे फिल्मआव आरोना अब्ला जुदि सोरबा रियेलिटि लाइफआव जुदि बेफोरबायदि जायो एबा मावोब्ला होमबा बै फिल्मखौ गाज्रि होनगोन ना बै माबाखौ जोङो राइटारखौ रायनांगौ जाहैबाय होमबा नोंनि मथेबा अ माय गड नाथाय माने नोंथांनि बायदिब्ला ओरै जे फिल्माव मेथाइयाव जा देखायो बेखौ जों देखायनांगौ नङा होमबा थ' देखायनो मोननांगौ आरोना जेखियानो जाया मानो नाथाय मोनसे खोथाखौ सानना नायदो बबा खुदुमनाय थागोन उन्दुनाय थागोन बायदि बायदि वेबसाइटआवथ' बायदि मोनगोनानो बबेबा फिल्म इउटुब बायदिसिनाफ्राव नङा होमबा नाथाय बेखौ जों रियेलिटि लाइफआव ससियेल लाइफआव समाजनि गेजेराव देखायनानै होयोब्ला
बे गनायजागोन नामा? प्यारी समझ गई थानां खोनासंथावा अबे जायगायाव दामथाव बे गानखौ बे लंथंनि अर्थखौ सोर खोनासंनो हायो खोनासंथाव नामा बे लंथंआ अच्छा हमको सिखा रिया जाबा दा जा जोंखौसो रायहरलाबाय थागोन लाजिनो रोङा माबा माबि गाज्रि राव बाहायहरगोन बे खनगिरिफोरखौ रायहर लिर सलायबाय भिडिअआ सोलायदो मानोना बिनि एन्सारखौ आं सिगाङावनो होबोखाबाय आरो दाबो बुंबावगोन जे मेथाइफोरा मोनसे सिम्बलिकबो जानो हागौ माबा मोनसे इमाजिनारिबो जानो हागौ माने दानि जुगावथ' गासिबो माने मोनसे राइट टु फ्रिडम नङा होमबा नों गोसो बायदि लिरनो हायो नङा होमबा जाथावैखौबो नों मोनसे जाथावना मोनसे बेयाव सल' बिथा एबा नों माबा मोनसे इन्टारेस्ट बुस्थु सोनानै नों जुदि होयोब्ला बेबो जाहैगोन नङा होमबा पाब्लिकआ जेब्ला अनसायगोन एबा नायगोन अब्लानो जाहैगोन नाथाय बेखौ जे रियेलिटि लाइफआव बानायनो हाथारनांगौ बेबोथ' नंखाया सेंग्रा आरो सिख्ला गासिबो रंजागासिनो दङ नाथाय होननाय मोनसे दङ बेवहाय अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है नाथाय होननाय मोनसे खोथा दङ मेथाइनि गेजेरजों बिसोर लंथं जुगखौ लाबोदों जाय मेथाइ खनग्रा बेनो लंथं थाबायना दिन्थिग्रोनांगौ बिसोर आं बुजिनो मोनासै माने आदै नोंथांनि बुंनाय मथेब्ला माने नयन बरग'रिया गाबोन माने लंथङै थाबायनांगौ माने नों नायनो लुगैबाय नामा थोद सेंग्रा नायलायग्रालाय बसि नामा नोंलाय मेथाइयानो जाया माबोरैहाय लंथं जुगखौ लाबोखो बिसोरो गथ' फिसा मैया दाख्लैसो जोनोम जाबाबो बेखौ मालाय जि गानहोजोबो बिमा बिफाया मालाय जि गानहोजोबो आदै नोंनि खोथायाथ' नंगौ नाथाय नैबेयावबो दङ आदै रथ' आं खोन्थागासिनो सेन्स गैया एफा मोजां बर'नि सोदोब दङ बेफोरखौ बाहाय एफा मोजां बर'नि सोदोब दं बेफोरखौ बाहायबानो जायोना थ' जिखियानो जाया मानो नोंथांमोना नैबे मोनसे स्क्रिनशटखौ नायबानो जाबाय नयन बरग'यारि बिथाङा मा होनदों मोनसे कमेन्टनि गेजेरजों स' बिथाङा माने बादासो होदों होननानै बुंदों अब्ला माने नोंथांमोना साननाङा जे मोनसे मेथाइआ जा साज्राङै नुदों बेनो जागोन दिनै नोंथांमोना साननो हागौ आरोना गोबाङानो दिनै जायफोर फिल्मखौ नुवाखै दाख्लि निउब'आव होबाय बिनि थाखाय मिथिनोबो हागौ आरोना जायखौ होनदों हाग्रायाव जिनाहारि रेप इन भार्जिन फरेस्ट होननानै बुंदों नङा होमबा अब्ला नोंथांमोना साननानै लागोन जे माने जों जेनेरेल थिंकिंआव आरोना साननानै लागोन जे जोङो मा बियो हाग्रामायाव सोरबा सेंग्रा सिख्ला माबायाव बोराय बुरै एबा सोरबा सासे हौवा हिन्जाव माने जिनाहारि जादों होननानै जों सानना लायो आरोना नंगौना नङा बे खोथाया सैथो दा नाथाय जेब्ला जों सिङाव हाबनानै नायो अब्ला जों बेयाव नुयो जे हाग्रा एबा दंफां लाइफांखौ जेरै दाननानै माबायदि खालामदों हाग्रामाखौ फोजोबदों बेफोर बाथ्रायासो बेयाव दङ नङा होमबा बे मोनसे बिनि मिनिं बेयो मोनसे टाइटेलनि मोनसे हाबखोमानानै थानाय मिनिं नङा होमबा थिग बेबायदिनो बे मेथाइआवबो नैबेखौ जों जेथिया नायो होनोब्ला नैबे नयन बरग'यारि बिथांनि कमेन्ट खालामनायखौ नायो होनब्ला जों मोनसे बाथ्राखौ साननो गोनां जायो मानोना आथिखालाव माने ओरैबायदि जालांजोब्बाय बुस्थुफ्रा माने सिम्बलिक जों नेरसोन बाहायनानै एबा नेरसोनारिजों जों माने माबानानै लायो आरोना मेथाइफोरखौ जों बानायनायखौ नुनो मोनो माने टाइटेल थाम्बनेल बेफोरबायदि बानायनायफोरखौबो जों बांसिनखौनो नेरसोनारि सिम्बलिक बेफोरबायदि गोबां हाबखोमानानै थानाय मिनिं नुयो मानोना बे मोनसे एट्राक्टिभ खालामो नङा होमबा थ' बिनि गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा माने होमबा बेखौ जों नायनो थाङोब्ला गोथौयै जों जिसो सानो जेरै जोंनि गोदो गोदाय जेथिया लंथं जुग होननानै बुङोब्ला बै जों आजै आजौनि जुगखौ होनगोन जायाव जों माने दंफां बिगुर बायदिसिना गाननानै थाबोदों नङा होमबा बे मोनसे जोंनि हिस्ट्रि नङा होमबा जोंनि बेयो सुबुं जोनोम जानानै जेथिया थाजेननो रोंनाय बैफोर बाथ्राखौ बेयाव दिखांनो नागिरदों ओमफ्राय बे गिदिं गिदा फैफिनबाय माने बिनि ओंथिया जागोन बेखौ नायनानै आं कमेन्टखौ नायनानैसो जाज खालामदों दे गुबुनबो जानो हागौ जेब्लासिम मोनसे सिम्बलिक मेथाइ एबा खन्थाइ रायथाइ बायदिखौ जेब्लासिम सासे राइटारा गाव फोरमायनानै होआ अब्लासिम जों मिथिया नाथाय आं हमनानै लाहरदों जे नैबे बे कमेन्टनिफ्राय गिदिं गिदा लंथं जुगा फैफिनबाय माने गोदो जेरै जों लंथङै थायो जोंनि फेसबुक मिडिया एबा गासिबावबो नाय सानसेयाव जों मोनसे नङा मोनसे सोरनिबा लंथं सोरनिबा माबा सोरनिबा भाइरेल माबा माबि जों नुबाय थायो नङा होमबा थ' बै बाथ्राखौसो बुंदों खोमा जे जों दाबो माने जोंनि सुबुं सोदोमस्रिया जौगाबायब्लाबो जों माने बेफोरबायदि आन्दाराव दासिमबो दङ एबा दायो जोंनियाव फैफिनदों बेफोरो मानसिया जोङो साननो रोंनाय आरो बेफोरो लंथङै थानाय एबा लंथं बेफोरबायदि भिडिअ फैनाय फट' फैनाय बेफोरखौ बन्द' खालामनांगौ बै बाथ्राखौ बिथाङा बुंनो नागिरदों होननानै आं सानो आरोना नोंथाङा मा सानो बानायथारबाय लंथं मदान जुग बेनो मा गाज्रि जाखो जाङिजोंल'सो मोसादों जोंलाय सलायबाय आं आदै मोसानायखौ नुवाखै खनसे लायलाय थ' नुबाय सलायबाय थेंक इउ दानिया आदैया मा होनदों एसे जोंबो खोनासंनि लाजिगोन ना लाजियाब्रा मानसिफ्रालाय फाला नों गाना बानायथारबाय लंथं मदान जुग
बेनो मा गाज्रि जाखो जाङिजोंल'सो मोसादों जोंलाय दा सोरबा एन्टारटेनमेन्टखौ बुंदों माबा बुंदों नोंनि साबस्क्राइबारा माथो बिनिफ्राय खमसिन मासिन बेफोरबायदि बाथ्रा लांगोन नाथाय एस ए जों क्रिटिसाइजआनो खालामगोन जेथिया मोनसे भिडिअआ पाब्लिकआव फैयो अब्ला बयबो क्रिटिसाइज खालामनो हाखायो मानोना नोङो पाब्लिकनिसो देखायखादों अब्ला पाब्लिकआ मोजां जादोंबाबो गाज्रि जादोंब्लाबो क्रिटिसाइज खालामखागोन खालामखागोन आदैया बुंनो नागिरदों जेनेबा आदैनि बुंनाय बाथ्राबा माने बियो जाङिया गाननानै मोसादों नङा होमबा नाथाय आं मोनसे खोथाखौ सानदों आरो नाथाय बुंनाय बायदिनो जे जेनेबा हिन्जावफोरा जुदि हिन्जावफोरनिखौ मा बुङोथाय बिदिखौ गार्लफ्रेन्डबो गैजाया नालाय रा मिथिया नाथाय बेफोरबायदि गाननानै मोसाबा दिनै मा बुंगोन मानसिफ्रा स' माने आं बेखौनो बुंनो नागिरगोन जे इन्जय खालामदों खालामिया नाथाय ससियेल मिडियायाव एबा फेसबुक एबा इउटुब बेफोराव होफैनांगौनि जेबोथ' गोनां होननानै आं साना मानोना नों इन्जय खालामनाय समाव जेब्ला नों इन्जय खालामगोन नोंनि फ्रेन्ड सार्कलाव थायोबा नों माबा मोनसे जायो लोङो निसा लायो इन्जय आरो बेफोर नङा होमबा मोनसे इन्जय बियो जे नों इन्जय लागोन नों माबा मोनसे खालामगोन नों निकेटबो जानो हागौ जों बेयाव बुंनो गोनां गैया नङा होमबा नाथाय जेब्ला मोनसे ससियेल मिडिया प्लेटफर्मआ फैयो अब्ला जों बुंनो गोनां जानानै फैयो आरो बे मोनसे खोथा जे आदैनाव दे गोबां फलोवार्स दं ओमफ्राय आदैया जानो हागौ सोरनिबा थाखाय आइडल आं आदै बायदि जागोन बेबायदि जागोन आरो नङा होमबा बेबायदि जागोन आदैयानो खालामदों मानो खालामा बेफोरबायदि मोनसे जिद जाफैयो स' बेनिखायनो एसे सानै हयै मावबानो जाबाय जाङियाबोथ' बयबो गानखायो न'आवनो लामो माथो बेखौलाय दाम खमनि नुदों नामा जाङिखौ सामबा दाम गोसा गोसा बियो 3000नि जाङिसो मिनिनोबो ओंखारदों आं मानोना 3000नि गोजों जोंथ' नुफेराखैबो नङा होमबा नाथाय मोनसे खोथा सिख्लाफ्राबो बेखौनो सिख्लाफोरनाबो थानो हागौ 3000 4000 नङा होमबा समझ बिसोरखौबो खम नोंनाङा आदै नङाबा बिसोरबो बिदिनो गानना फैलायगोन आरो लोगोसेयैनो बिथाङा बुंदों न'आवनो लामखायो अभियासलि बेथ' ट्रु सिख्लाफ्राबो बेखौ न'आवनो लामो थ' बास आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो थांबाय थ' फोजोबनायनि सिगां आं बे बाथ्राखौनो बुंनो नागिरदों जे मोनसे मेथाइआ इमाजिनेरिबो जानो हागौ एबा गोसो बायदिबो होनो हागौ नङा होमबा नाथाय बेखौ जों कपि खालामनानै जे बेखौ रियेल लाइफआव जों होनांगौ बेबो नङा होमबा बानाय जाहाथे पाब्लिकआ अनसायो मानोना नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय गासैनिबो कमेन्टआव थां इन्टारटेनमेन्टआवबो थां एबा गासै जा बाथ्रा बुंदों बिथांमोननियाव कमेन्टआव थां नोंथांमोना नुगोन जे एस ए सापर्टार जों अरायबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन नाथाय जाहाथे एसे मोजां कन्टेन्ट एबा मोजां बुस्थुफोर होयो जाहाथे जों सोलोंनो हायो आरो लोगोसे नोंथांमोनखौ नायनानै इन्जयमेन्ट खालामनाय बे मोनसे इन्जयमेन्टनि माखासे पार्टबो जानो हागौ नङा होमबा सोर मिथिनो दायो नाथाय बास यार जोब्बाय बेखौलाय आरो माथो नांलायबाय थानो दरखार दङ नङा होमबा थ' बास आं गुबुन कन्टेन्ट होनो नागिरदोंमोन नाथाय बे कन्टेन्टखौ होनांगौ जानानै फैबाय मानोना आं एसे नांगौ सानबाय पाब्लिकनो इम्परटेन्ट होननानै सानबाय जे बे सोरनिबा जुदि नों मोनसे राइटारखौ जों दिनै मिथियानो नाथाय बे खामानि गैया मा बुंनाय जाखो बेलाय राइटारखौ रायहैथां कन्टेन्टखौ रायहैथां बे जाथावा यार नों जेब्लासिम मोनसे कन्टेन्टनि सिंखौ नों मिथिनानै मोना नों बुजिनानै मोना दिनै नों अख्रां गंसे नांगौ बे खन्थाइ बिजाबखौ ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि नङा होमबा बेफोरखौ जुदि जोङो नों जुदि नाया मिथिया हसियानो डाइरेक्टनो बुंबा मा अख्रां गंसे नांलाबायनांगौ अख्रांखौलाय मा खालामनो बेनोलाय नङा होमबा आरो लोगोसेनो नाय नोंजों आंनि अनजालिया मोसाफाख्रि फार्स्टनि दौलेङाव अखाफोर अनजु मेमनि थ' नोंथांमोना बेफोरखौथ' आरो जेब्लासिम नों फरायनानै बुजिया अब्लासिम नों बुजिखानायानो नङा मा बुस्थु बेलाय मानो नांगौ मा होनो फार्स्टनि दौलेङाव अखाफोरालाय मानो फार्स्टनि दौलेङाव थांनो बेलाय मा खोथा जाखो बेलाय बेफोरबायदि सानगोन आरोना ओमफ्राय आंनि अनजालिया मोसाफाख्रि बिदिनो सानगोन नोंसोर मा बुस्थु जाखो बेलाय मानो होननानै जेब्ला जों गावनो बुजिगोन जों बिनि ओंथिखौ मिथिनांगोन बिनि उनाव जोङो सासे सिंगार राइटार बिथांमोनखौ जोङो बुंनाया गाहाम आरोना थ' नोंथांमोना मिथिनो नाजाबानो जाबाय आरो डियार निउज रिपर्टार नोंथांमोना माब्लाबा सोंबानो जाबाय बिनि ओंथिया मा नों मा बुंनो नागिरदों थ' नर्मेलथ' नंखाया स' बास दिननि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम